नंगौना तेरी बिदिथ' बिराद थिगानो बिदिब्लालाय मा जाबावगोन देलाय सानदोंमोन आङो थिगानो होननानै हा नंमारगौ बिदिसो साला सानखादोंमोन आं बिदिनो जाखाथारनांगोन होननानै साला मादि जागोन बान्दो नेटआबो आंना दासो थांलायबाय मादि जागोन हिसाबालाय बन्द' मा जागोनलै बिसाबालाय नेटआलाय बन्द' नांबाय हेल' नेटवार्कआनो नाङा जायोलै जोंनिया एकदमबारे दिगदारलै बुस्थुआ एकदमबारे खाथियाव टावारबो गैया नालाय मा होनदोंमोनलाय नों थिगानो बरिया इसान जानांगौ थिगानो इसासो जानांगौ कन्ट्राक्टफोरा नंखागो आंबो बिखौनो लादों सेल हामदो दे सेल गोदै खोमायाव खाथाबना लाबाय था मबाइल गंसे बायना होफैनायखाय नोंखौ आं बे खोमा गराव खाथाबना लाबाय थानोसो होफैनाय जाबाय हामदो दे हामदो मोजां जादो साला सेल बन्दा दा गोदै जबाय थाबा मोनजागोन नों साला आरो बोरै आरो खासिया आरो मावजि मोखां मावजि बुरि मासिया नुवा खारखो बिलाय साब्बै खानायखौबो नोंसोरखो दोखो बुनानैसो गारगोन आङो गम मोनाखै मोनजागोन दे खामा आं संना होगोन दा जा आजादि जनानै दे आंखौलाय मा खें बुंदो आं बि मबाइलाव नायबाय थानायखौ नुवाखै नामा मबाइलाव फन रायलायनायखौ नुवाखै साला बुरपेक माबा फांफुं खिथिब थागोन दासो मोनफाय द' सैमा आथिंफोर सुन गिदिंनानै टाउन सहर मुवा मा मोनगोन मा मोना सुनस्रि नागिरनानै साला जानियाथ' बेनो लोगोफोराबो बेनो सैमा आथिं ना मावजि आथिंहाय नोंसोरलाय मुवा मोनगोन मुवा मोना टाउन सहर गिदिंबाय थाग्रा बिमाफोरा संना दोनबा जालाय गिदिंलाय मुरुलाय फरायनायावथ' गैया बेनो जागोन दे नायगोन जों बर'बो गिदिंनो थाङाखैमोन जों कलेजावसो थांदोंमोन आयाबो दे लोगोफोरनि सिगाङाव माबायदि बुंखायो मा बुंखायो आं बुंनायखाय लाजि मोनद' नांहैद' बिगुराव आंनि बुंनाया गम मोनाखै बिमाखो फाय नोंबो साला जों थांसै थौ गोदै बिमा मा रांखि दाउ बिमा जोंनि बिमाफोरा गिदिर नङालै ओंलै जा बिमायाबो बिदि नङाहाय मोख्लाब मोसि सैमा फिसाफोरा साला सुन थाबायबाय थागोन नौ थाया फरायनांगौ मावनांगौ दांनांगौ गियान गैया जालाय गिदिंलाय मुरुलाय सेलबन दादा फिसाला खांना लानानै जागारनोसो खांना लाबाय आङो साला साला मावजि बिगुराबो कुट्टार पुवालिफोरा इबो सुन लोगोदो टाउन सहर बेरायहैबाय थागोन फरायनांगौबा आंखौ थखायगोन नै आंखौलाय मा गिदिर सखनलायखो आं मा खालामदोलाय साला गेजेराव सख'नाय बाथ्राखौसो बुंदो आंखो साला आंखो मा बाथ्रा बुंदो नोङो गेजेराव सख'नायखौ बुंदो आंखो गेजेराव सख'नायखौ बुंदो गुजरात गवा थांनानै नोंसोर आंनो हाजिरा मावना जाफायनो हायाबा आं साब्बै बि नोंसोर जागा गैयालै आंदो नायबाय था गनद्राय थांगोनदोसो नोंसोरखौ खुब बिजुमना हरगोन आङो मिथिखा न' गैया सिट गैया नोंसोर आंदो साब्बै नोंनि थाखायनो रायजालायबायना दिनै ओरैनो दाय गैया मा गैयानो आंलाय मा दाय जालायखो नोंहासो खोमायाव मबाइला सिथाबना लाबाय थायो गैया जागोन बा बिथिं गिदिंलाय गिदिंफैगोन मावजि आथिं साला सरकार हिनजावनि जा गावनिखौबा नुवा मालायनिखौबा नुयो